अदालगुरि कन्दरबिलाव गोदानै पिस मार्केट सिटखौ लुफुंनाय BTR सरकारा थासारिफोरनि सायाव बिथा खालामनानै हालामाव जौगाथाय लाबोनायनि थांखिजों मोनसेनि उनाव मोनसे बायदि गोदान आदबजों खामानि मावबोबाय थानायखौ दिनैनि समाव नुनो मोन्दों। दिनै बे रोखोमै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कन्दरबिल हाथाइसालियाव बेफार फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरनि थाखाय फालांगि खालामनायाव आगानसे दावखोनायाव मददथि जागोनखौ हास्थायनानै BTRनि फिसारि डिपार्टमेन्टनि रांखौ बाहायनानै गोदानै लुफुंनाय ना फानग्रा बाजार न' बेखेवनानै होदों। बियाबनि MLA एबा BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गोविन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनायजों लोगोसे बे न'नि सोमोन्दै रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायखो बे समाव आबुङै मिथिना लादो। BTC सरकारनि फिसारि डिपार्टमेन्टनि माबायाव नाजानायाव दिनै कन्दरबिल बाजाराव मोनसे ना फानग्रा न' बानायनायखौ बेखेवनाय जाबाय। दिनै गुबुन जायगायावबो बिदि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना फानग्रा न' बानायना होनायनि बेबस्था खालामनानै दोनदों। जोंनि उदालगुरियाव गंथामसो दं, उदालगुरि जिल्लायाव गंथामसो दं खोमा, जास्ट नैबे कन्दरबिला मोनसे। जिहेथु जोंनि मानसिफ्रा लकेल मानसिया बिजनेसाव एसे नांथों, बेखौनो सुबिदा जाथों होननानै बे बेबस्था खालामना होनाय जादों। मानोना गोबाङानो थाखा फैसा गैयिखायनो जा न' लुना लानो हाया, बेनिखाय जाहाथे खुब सस्तायैनो अखा बांखानिफ्राय बासायनानै गावनि बे फिसा माबाजों जिखिनि बिजनेस खालामनायनि बेबस्था बेखिनिखौ सुबिदा मोनथों होननानै दिनै BTC सरकार बे बेबस्था खालामना होनाय जादों। आसा खालामदों बिनि गेजेरजों गामि ओनसोलफ्रावबो थानाय बर'फ्रा अन्तत बिजनेस खालामनो थांना थानायनि राहाखौ मोनगोन। जोंनि बेवहाय साबासो दंखोमा ना बेफार खालामग्रा, बिथांमोना सुबिदा जासिगोन। मात्र आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो, बे जायफ्रा बे बेबहाय खालामगोन बिथांमोना जाहाथे अन्तत बेखौ साब सिखोन जाहाथे लाखियो। खारन ना फाननाय जायगाया जोबोद माबा जायो, दुर्गन्ध जायो, मोनामो। साब सिखोन लाखियाब्ला बेनिखाय बेखौ नोजोर होगोन। बाजार कमिटियाबो एसे नोजोर होगोन। दिनै बे न'खौ बेखेवनानै जों बाजार कमिटिनि सम जाबाय। दा बाजार कमिटिया सोरखौ बे बिजनेस खालामनो होयो बे बिथांमोननि दायित्वसै। दिनै जों मात्र बे न'खौ बेखेवबाय। ओमफ्राय गाबोननिफ्रायनो बेवहाय बिजनेस स्टार्ट खालामनो हासिगोन। आसा खालामदों जोंनि लकेल जायफ्रा ना बेफार खालामो बिथांमोना लाब जागोन आरो बेखौ बिनि गेजेरजों थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना दिहुननानै लानो हासिगोन। न'आ जथेस्थ' गिदिर, ना बेफार खालामग्राथ' खुब खमसो, बेनिखायनो बाखि खालि जायगाफ्राव दा दाउ बा अमा बेबायदि बिजनेसबो खालामनो हागोन। दाउ बोरमा अमा जिखिनि मा खालामो, खिन्थु बेवहाय बे ना आरो बेदरनि बिजनेसखौ बेयावनो खालामबानो जाबाय। बाखि मैगं थाइगङाथ' गुबुन दंखायो, बेखिनिखौ खालामगोन। दिनै सरकारनि जि बिभागा बे दायित्वखौ मावफुंबाय बिथांमोनखौ साबायखर होदों। माबानि फिसारि डिपार्टमेन्टनि EM हिसाबै राकेश ब्रह्म बिथांखौ साबायखर होदों आरो बिभागनि जायफोर माबाफोर दं, मावथिगिरिफोर दं, डिस्ट्रिक्ट अफिसार फिसारि डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ साबायखर होदों रायजो राजाफोरनो बिदि सुबिदा खालामना होनायनि थाखाय। आरो गुबुन जायगायावनो बेबायदिनो फारियै बेबायदि हाबाफारि मावफुंगोन आं आसा खालामबाय। दिनै बेखिनि ना बेबाखाय खालामग्रा मानसिफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय जिखिनि खामानि मावदों, बेजों जोंहा निस्सय गामियारि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलनि रायजोफ्रा लाब जागोन, बायग्राफोर लाब जागोन, फानग्राफोर लाब जागोन। बिनि थाखायनो बे बेबस्थाखौ खालामना होनाय जादों। जों मात्र बेखौ हद बेबहार खालामनांगौ आरो गुबुन फालांगिफोरनि थाखाय लासैनो खालामनायनि बेबस्थाखौ लादों। मात्र एबार फिसारि डिपार्टमेन्टखौ खालामदों, खिन्थु जों गुबुन जोंहा WPT दङ, बेनिफ्राय PNRD डिपार्टमेन्ट दं। बेबायदि डिपार्टमेन्टनिफ्रायबो जों बिदि जायगा माबा मार्केट शेड बानायना होनायनि बाथ्रा दं। जों बेखौ मावफुंलांबाय थागोन। गोबां जायगायाव जों मोननै मोनथामसो बानायखांबाय आरो दा बानायबावगोन। जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जे गामि ओनसोलनि बाजारफोरखौ एसे सिस्टेमेटिक मोनसे हाथायाव गोदान महर होनो हायो, बेखिनिखौ जों नाजागासिनो आरो नाजालांबाय थागोन। गोबां लेखा गोरों लाइमोनफ्रा बेखार जेंनायाव गोग्लैनानै दङ, साख्रि बाख्रि मोनाखै। बिथांमोननि थांना थानायनि राहा लामा माबाफोर बिदि फालांगिबाबो जिखुनु ओरैनोथ' साख्रि नागिरग्रा गोबां सुबुंफोर दं, गुबुन जाथि जनगोष्ठीनि। खिन्थु आथिखालाव साख्रिनि बाजारा खोब गोब्राब, बेनिखायनो जों थांना थानोबा साख्रिनि परावल' निर्भर खालामालासिनो फालांगिनि बेबस्थाखौ खालामनांगोन। आरो बेनिखायनो जों गोरों गोरा जायफोर फरायनाय साख्रि
मोनालाफोर दंबाय थायो बेकार जानाय बिथांमोनखौ खावलायनोसो लुगैयो जे खालि साख्रिनि पर निर्भर खालामालासिनो जों सोरबा आबाद मावनानै सोरबा गुबुन गुबुन बिजनेस मावनानै सोरबा दखान सखान होनानैबाबो थांना थानांसिगोन आरो बिनि थाखाय दिनै जों BTC सरकार जिखिनि हायो बेखिनि सुबिदाखौ होनो नाजादों आरो बे सुबिदाखौ बिथांमोना लानो दावगाबोनांगोन जे सुबिदा होसेयावबो बिथांमोना जुदि नाजावाब्ला बे समयसाखौ जों जेसेबां हायो बोस्रांनो नाजाबाबो बोस्रांजानाय नङा बेनिखायनो जों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौबो खावलायो जे बिथांमोनाबो बिजनेसनि थाखाय दावगाबोनांगोन आरो बेनि थाखाय जों सरकारनिफ्राय केस थाखा जों होनो हाया खिन्थु बिजनेस खालामनो थाखाय जिखिनि जायगा नांगौ बेखिनि सुबिदाखौ जों बानायनो होनो बेबायदि जों आखायाव लादों आरो बेखौ जों खालामलांबाय थागोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय BTRनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।